अनजालु फंबाय बिनानावमोन लकडाउननि थाखाय जिहेतु क्लासा जायाखै स्कुलाव बेखायनो अनलाइन क्लास माखासे भिडिअ खालामनानै हरनो आखायाव लादों आरो बे क्लासा क्लास 9नि थाखाय बे टपिकआ क्लास 9नि थाखाय गाहाय फ्रुटफुल जागोन माने फिथाइ गोनां जागोन दिनैनि आयदाखौ लादों इंराजि ग्रामार इंराजि ग्रामाराव जोंनि प्राइमारि माने कनसेप्ट जों गोबां मिथिनो गोनां दङ नाथाय जिहेतु क्लास 9नि कोर्स बे क्लास 9नि कोर्सआव टेन्सनि बाथ्रा बांसिन फैयो नेरेशन भइसेसनि बाथ्रा फैयो बिदिनो डिग्रीनि बाथ्रा फैयो दा बेखायनो आङो सिगाङावनो जायफोरखौ नोंसोर फरायबोदों जेरैबायदि पार्सननि सोमोन्दै थायजानि सोमोन्दै सेन्टेन्सनि सोमोन्दै बेखौ मोनसे रिभाइस क्लास मोनसे लानो थाखाय आं आखायाव लादों दिनै पार्सन भार्ब आरो सेन्टेन्सनि सोमोन्दै मोनसे सुंद' क्लास लानो आखायाव लादों दा जोंनि क्लास 9आव जेसेबां टपिक दङ ग्रामारनि इंराजि ग्रामारनि बे ग्रामारनि टपिकखौ जोङो जुदि मोजांनो बुजि मोननो गोनां जायो अब्ला जोङो पार्सननि सोमोन्दै मिथिनांगोन सुबुंसा जायखौ जों बर' बुंनाय जायो थायजानि सोमोन्दै गुवारै मिथिनांगोन आरो सेन्टेन्सनि सोमोन्दै जोंहा कनसेप्ट थानांगोन दा गिबियाव जाहैबाय पार्सन माने बर' सुबुंसाय पार्सना मोनथाम रोखोमनि इंराजियाव मोनथाम रोखोमनि दङ फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन फार्स्ट पार्सनाव गोलैयो आइ आरो उइ सेकेन्ड पार्सनाव गोलैयो इउ योर्स बेफोरो आरो थार्ड पार्सनाव गोलैयो हि सि राम सीता गीता जेसेबां मानसिनि मुं दङ आरो दे देम इसोरो थार्ड पार्सननि सिङाव गोलैयो दे देमल' नङा माने आं आरो नोंनि बाहेरा जेसेबां दङ बेफोर गासैबो थार्ड पार्सननि सिङाव गोलैयो दानिया जाहैबाय बे पार्सन मोनथामहाबो सिंगुलार नाम्बार आरो प्लुरेल नाम्बार दङ माने से सानथाय आरो बांसानथाय दङ फार्स्ट पार्सनाव नुबाय जोङो आइआ सिंगुलार आं माने हारसिं उइ माने जों गोबां बियो ना बेखौ मिथिबाय जों सेकेन्ड पार्सना इउ माने मोननैबो इउ योर्स माने इउआ प्लुरेलाव गोलैयो इंराजियाव जों इउ माने नोंखौ जों सिंगुलार हमो नाथाय इंराजियाव इउ माने नोंसोरबो जायो नों माने गोबांखौबो जायो बेखायनो बियो अराय प्लुरेल मोननैबो प्लुरेलखौ लाखियो इउआ प्लुरेल थार्ड पार्सनाव गोलैयो हि सि राम सीता गीता याव गासैबो मा जानानै दं सिंगुलार नाम्बार जानानै दं आरो दे देम बे मोननैया मा जाबाय देयार इसोरो माय जाहैबाय प्लुरेलाव गोलैयो दा जों मिथिबाय बेयाव पार्सन मोनथामनिबो सिंगुलार प्लुरेल फर्मखौ जों मिथियो सिं माने से सानथाय बांसानथायफोरखौ मिथियो दानिया जाहैबाय बियो पार्सननि बाथ्राखौ बुजि मोनबाय जानांगौ बिसोरो बांसिनखौ बुजि मोनाब्लाबो बे मोनथामनि सोमोन्दै एसे फार्स्ट पार्सनाव मा गोलैयो सेकेन्ड पार्सनाव मा गोलैयो थार्ड पार्सनाव सिंगुलार नाम्बारा बबे प्लुरेल नाम्बारा बबे नोंसोरो नुब्लानो हमदांनो हागोन गासै रिभाइस खालामनानै ला बेखौ मोजांनो बेनि उनाव फैबाय जोंनि थायजा भार्बनि बाथ्राया भार्ब माने थायजा आरो भार्ब माने मा जाय सोदोबा जायखिजाया बुलु बाहायनानै मेलेम बाहायनानै माबा मोनसे खामानि जाफुंहोनायखौ फोरमायो बेखौनो थायजा बुंनाय जायो माने जाय सोदोबा जानाय लोंनाय मावनाय दांनाय ओरैबायदि फोरमायो बेखौनो मा बुंनाय जायो थायजा बुंनाय जायो जेरैबायदि एग्जाम्पल होदो गो एट वर्क प्ले डु राइट रिड स्लिप बेफोर गासैबो माबा मोनसे बुलु बाहायनानै मेलेम बाहायनानै खामानि मावनायखौ बुजायदों आरो बेखौनो मा बुंनाय जायो थायजा बुंनाय जायो बेल' नङा आरो गोबां जोंनि थायजा दङ जेसेबां जाय सोदोबानो मावनाय दांनाय फोरमायो बेखौनो मा बुंनाय जायो थायजा बुंनाय जायो थायजानि सोमोन्दै एसे मिथिखागौ फरायखाबोबायब्लाबो थायजाहा इंराजियाव मोनथाम फर्म दङ गोसोआव लाखि मोनथाम फर्म प्रेजेन्ट पास्ट आरो पास्ट पार्टिसिपल बे मोनथाम फर्मनि सोमोन्दै सिगाङावबो फरायबोबायब्लाबो सोदोबखौ नायै बेखौसो गोसोआव लाखि गोबां दङ ओरैबायदि सोदोब जायफोर थायजा दङ बे थायजाहा मोनथाम फर्म दङ आरो बे फर्मखौ जोंनि इंराजिनि जेसेबां माने ग्रामारनि जेसेबां जेरैबायदि जोंनि
नेरेशन भइसेस बेयाव गासैयावबो जों बाहाय जायो बेखायनो बे फर्मनि सोमोन्दै नोंसोरो सानसेयाव ओरैबायदि माखासे थाइजा सोदोब मोनजिबाख्लाय ला आरो बे मोनजिबाख्लायखौ एखानसो गोसोआव लाखि माने गोसोआव लाखि बे मोनथाम फर्म गो वेन गान डु डिड डान राइट रट रिटिन ओरैबायदि गोबां थाइजा दङ बे मोनथाम फर्मखौबो नोंसोर गोसोआव लाखि अब्लासो भइसेस खालामनायाव गोरलै जागोन पारफेक्ट टेन्सनि बेलायाव गोरलै जागोन बेखायनो आं बारे बारे बुंबाय थाबाय सिगाङाव बुंदों नोंसोरनो क्लासाव बुंबोदों जे थाइजानि फर्म मोनथामखौ गोसोआव लाखिनांगोन आरो बेयाव गोसोआव लाखिनायनि अनगा जेबो राहा गैया बेखौ माने मेलेम बाहायनानै गोसोआव लाखिनांगोन बे जाबाय थाइजानि सोमोन्दै थाइजाखौ मिथिबाय जों थाइजानि मोनथाम फर्मनि सोमोन्दै मिथिनो नांगोन प्रेजेन्ट पास्ट आरो पास्ट पार्टिसिपल मोनथामखौबो गोसोआव लाखिनांगोन दानिया फैबाय सेन्टेन्सनि बेलायाव जों सिगांबो मोनबोदों नोंसोरो सेन्टेन्सआ गाहायै जों जुदि गिदिरनि सेन्टेन्सखौ मख'यो अब्ला सेन्टेन्सआ गाहायै मोनब्रै दङ मिथिबायना सेन्टेन्सआ गाहायै बेसेबां दङ मोनब्रै दङ से नाम्बाराव दङ एसारेटिभ सेन्टेन्स बेनि 2 नाम्बाराव दङ इन्टारोगेटिभ सेन्टेन्स INTEROGATIV इन्टारोगेटिभ सेन्टेन्स बेनि उनाव 3 नाम्बाराव दङ इम्पारेटिभ सेन्टेन्स आरो 4 नाम्बाराव दङ एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स जों बे गिदिर मोनब्रैनि सोमोन्दै एसे सावरायलायदों दिनै दा एसारेटिभ सेन्टेन्स माखौ बुङो जाय बाथ्राफोरा मा होनगोन बेखौ फोरमायलु बाथ्रा मिथिबायना जायफोर बाथ्राहा जोबनायाव फुल स्टप थायो जायफोर बाथ्रा मोनसे जाथायखौ फोरमायो बेखौनो मा बुंनाय जायो एसारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो एसारेटिभ सेन्टेन्सनि बाथ्राखौ रायज्लायनाय दं बेयाव दा एसारेटिभ सेन्टेन्सफोरा जेरैबायदि we played cricket yesterday मिथिबायना we play cricket yesterday ओरैबायदि जों मैया क्रिकेट गेलेदोंमोन ओरैबायदि बेनि उनाव एग्जाम्पल डेफोरा बेनि उनाव दङ 2 नाम्बाराव साप'ज I am going to school ओरैबायदि जेबे subject plus verb plus object मिथिबायना object subject plus verb plus object ओरैबायदि फर्मेटआव थायो बेखौ मा बुंनाय जायो एसारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो सिम्पल बियो सिगांबो मोनबोदों नोंसोरो जायफ्रा माने मोनसे जोबनायाव फुल स्टप थाहैयो आरोखि आरो ओरैबायदि मोनसे फर्मेटआव थायो बेखौ मा बुंनाय जायो एसारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो 2 नाम्बार जास्ट बे रिभाइस क्लास बायदि दै 2 नाम्बारा जाहैबाय इन्टारोगेटिभ सेन्टेन्सआव जायनि जोबनायाव कुइसन मार्क थायो बेनो इन्टारोगेटिभ सेन्टेन्स मिथिबायना जेरैबायदि is she reading now जोबनाया मा जाबाय फुल स्टप ना जेरैबायदि आरो has he come ओरैबायदि जोबनायाव जेबो माने सोंनाय हेरि थायो सोंनाय सिन थायो बेखौ मा बुंनाय जायो इन्टारोगेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो एबार 3 नाम्बाराव फैदों जों
3 नाम्बाराव माबायदि इम्पारेटिभ सेन्टेन्स इम्पारेटिभ सेन्टेन्सआ अरायसम भार्बजों जागायजेनो गोसोआव लाखि भार्बजों भार्ब प्लास ऑब्जेक्ट ओरैबायदि जायो मिथिबाय भार्ब प्लास ऑब्जेक्ट ओरैबायदि जायो जेरैबायदि go there बेयाव थां मिथिबाय ना go there बिनि उनाव come here ओरैबायदि बिनि उनाव stand up ओरैबायदि जेबो भार्बजों जागायजेनो बेबायदि बाथ्राखौ मावनाय जायो इम्पारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो बिनि उनाव एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सखौथ' मिथिखायो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सखौथ' मिथिखायो नोंसोरो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सआव नै ओरैबायदि मार्क अफ एक्सक्लेमेटरि जेबो थायो बेखौनो मा बुंनाय जायो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स बुंनाय जायो जेरैबायदि what a pleasant it is yes जोबनाय ओरैबायदि बे जेबाव ओरैबायदि सिना थायो मार्क अफ एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स सिना थायो बेखौनो मा बुंनाय जायो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स बुंनाय जायो जेरावनो एक्सक्लेमेटरि बेखौ नुखागोन नोंसोरो मोनसे बाथ्रायाव बेखौ नुखागोन थ' बेखौ बेनिफ्रायनो मिथिनो हागोन नोंसोरो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सआ बेनो होननानै बे गुवारै जोङो माने बे मोनब्रैनि सोमोन्दै ओरैबायदि सुंद'आव रायलायबाय दानिया बे मोनब्रैखौबो आरो मोननै बाहागोआव रानदों सेन्टेन्सखौ बे मोनब्रैखौबो आरो मोननै बाहागोआव रानदों मोनसेया जाबाय affirmative sentence affirmative sentence आरो गुबुन मोनसेया जाबाय 2 नाम्बारा जाहैबाय negative sentence affirmative आरो negative sentence बे मोननै बाहागोआव राननाय जादों दा affirmative sentence खौ मा बुंनाय जायो affirmative sentence-आव नै ओरैबायदिया जेबाव माने नट गैया नेभार गैया ना बेफोरखौ मा होननाय जायो गासैबो जेसेबां एग्जाम्पल होबाय बे गासैबो affirmative sentence-नि सिङाव गोलैगोन negative sentence-आ जेब्लानाखि एबो नट थागोन I am not going to school ओरैबायदिखौ मा होननाय जायो जेबो नट थागोन नेभार थागोन नान थागोन ओरैबायदि जेबो बाथ्रायाव नैबे सोदोबफोरा थागोन बेफोरखौ मा होननाय जायो नेगेटिभ सेन्टेन्स थागोन मिथिबायना बे सुंद' भिडिअ'आव दिनै आं फोरमायबाय सेन्टेन्सनि बाथ्रा पार्सननि बाथ्रा आरो भार्बनि बाथ्रा नेक्स्ट क्लासाव आङो टेन्सनि बाथ्राखौ फोरमायगोन एसे टेन्सखौ फरायना लायोब्ला थाबनो बुजि मोनगोन गोजोन्थों